बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार बर' रादाबाव अन्नानै भिडिअखौ जोबजासे फारियै नायलांनो गिबियावनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। बाक्सायाव गथ'सा रैखाथि फसंथान दादों। मैया 23 खालाराव केसि डिग्री कलेजाव बाक्सानि माखासे राफोद आइजोफोरनि नाजानायाव गथ'सा रैखाथि फसंथान गोदान आफादखौ दादों होनना मिथिनो मोन्दों। चापागुरि कक्लाबारि आनसलिक कमिटि मुंनि मोनसे सोरखारि नङै फसंथान महरै बे आफादखौ दाग्रोदों। बे फसंथानखौ मिरु बर' वमेन जास्टिस फारामनि बारग' नेहाथारि लीला बर'खौ आफादगिरि आरो राफोद आइजो आरो लिरगिरि दुलुरानी बर'खौ नेहाथारनि बिबान होनानै दानाय जादों। फसंथाननिफ्राय फोसावनाय बायदिब्ला ओनसोलनि गथ'साफोरनि सायाव गोबां इनाय आथोनारि गाज्रि नोजोर, सोलेरारि गोसोआरि दुखु होनाय, उन्दै बैसोआव हाबा होनाय आरो बायदिसिना बांबोबाय थानाय गाज्रिफोरनि हेंथायै गसंनो थाखाय बे गथ'सा रैखाथि फसंथान चापागुरि कक्लाबारि आनसलिक कमिटिखौ दानाय जादों होनना मिथिहोदों। फारसेथिं बे बाथ्रायाबो रोखादि फसंथानखौ गोख्रों खालामनायाव रायजो राजाफोरनिबो मददनि गोनांथि जागोन होनना मिथिहोदों। क'क्राझारनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय दायनिगिरि लंपट जुनार आखुनि रघुनाथ नार्जारिखौ पुलिस बिफाना खानो हाबाय होनना मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि थानानि सिङाव 9 बोसोर बैसोनि सासे थाखो 5आव फरायफुबाय थानाय उन्दै हिन्जावसाखौ रावबो गैयै समाव खाबु लानानै न' खाथिनिनो जुनार आखुनि लंपट रघुनाथ नार्जारि 55 बोसोर बैसोनि सासे बोराया माखासे सान सिगां जिनाहारि खालामनानै ओनसोलावनो दुंहाव थासारि लाबोदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय हरनि 11 रिंगासोआव गामिनि रायजो राजाफ्रा दायनिगिरि लंपट जुनार आखुनि रघुनाथ नार्जारिया न' खाथिनिनो हाग्रायाव थाखोमानानै थाबाय थादोंमोन होननानै फोरमायदों। थिग बे समावनो न'आव ओंखाम जानो फैनाय समावनो रायजोफ्रा हमना पुलिसनि आखायाव गथायना हरबाय होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायहरदों। दानिया फैबावदों गुबुन मोनसे खौराङाव। गोजोनथाव खौरां, सासे बर' लाइमोना गावनि रोंगौथिनि थाखाय बलिउड सावथुन मुलुगाव फाव खालामनो खाबु मोनदों। एक्शन शर्ट फिल्मबो खालामग्रा दि आनबेटेबल तामुलपुरियान वारियरआव फाव खालामना बलिउडसिम रावना होनो खाबु जुफिनाय बिरेन बर' बिथां सावगारियाव नुनाय लाइमोना बलिउडनि मोनसे सावथुननि थाखाय सायख'जानाय खौराङा बयनिबो गोसोआव हाजासे गोजोननाय लाबोदों। खौरांनि बायदिब्ला बिथां बिरेन बर'आ आयुष्मान खुरानानि मोनसे गोदानै फैनो गोनां सावथुनाव फाव खालामगोन होनना मिथिनो मोन्दों। दासिम सावथुननि मुंखौ मिथिनो हानाय जायाखै। बिथांनिसिम गोजोन हामलायनायखौ साफ्रोम सुबुंफोरा बे समाव बावहरदों। बिटिआरनि मानगोनां इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव गावनि मावख'खौ गावनो सेनिटाइज खालामदों। हादरनाङै कर'ना भाइरासनि थासारिया गोबां सुबुंनि जिउ खहा खालामदों। बे समाव सरकारा सांग्रांथि जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दिनै 24 मे बिटिसि एसेम्बलि जिरायगोन होनना मिथिनो मोन्दों। बेखौ नोजोर होना मैया बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीया गोजोननि नोगोर क'क्राझार सोहोराव थानाय गासै बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव आरो गावनि मावख' खथाखौ सेनिटाइज खालामदों। थारैनो बिथांनि हाबा मावनाया साफ्रोमबो सुबुंनि थाखाय सांग्रांथिनि नेरसोन महरै थुलुंगा होदों। बिथाङा सासे इएम जानानैब्लाबो गावनि रुमखौ बेबायदि सेनिटाइज खालामनायखौ नुनानै गोबां सुबुङानो सोमोनांदों आरो बेनि गेजेरजों बिथाङा मोनसे सांग्रांथि रादाब लाबोना होफैदों। बिथांनि बे खामानिया बाख्नायथाव जादों होनना गोबां सुबुङानो बुंसोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। CBSEनि 12थि थाखोनि आनजाद आरो लोगोसे आसाम हायार सेकेन्डारि 12 थाखोनि जोबथा आनजाद खुंफुंजानो थांगासिनो दं होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पेगु बिथाङा मिथिहोदों। मिरु सोरखारा CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादखौ लानानै थांनाय रबिबार 23 मेआव मोनसे गोजौ थाखोनि सावरायमेल जथुमदोंमोन। मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पक्रियालआ गासै हादरसेयाव आनजाद खुंफुंनायनि सायाव गावबा गावनि बुंफोरथि आरो फोरमायथिफोरखौ बुंथिलायनो खाबु होनाय जादोंमोन होनना मिथिहोदों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पेगुआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आसामाव CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादजों लोगोसे आसाम हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ खुंफुंनाय जागोन होनना बुंदों। मिरु सोरखारा CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादखौ लानानै खायसे फर्मुलानि गेजेरजों खुंफुंनो बिथांखि लानाय बायदिनो आसामावबो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ एखे रोखोमै खुंफुंनाय जागोन होनना मिथिदों। लोगोसे सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पेगु बिथाङा आनजाद होगिरि फरायसाफोरखौ आनजादनि थाखाय न'आवनो थियारि जानानै थानोबो खावलायदों। बेराफारसेथिं मिरु सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पक्रियालआ फैगौ 1 जुनाव CBSEनि 12थि थाखोनि जोबथा आनजादखौ माबोरैहाय खुंफुंनाय जागोन आरो माब्लानिफ्राय खुंफुंजागोन बेनि सोमोन्दै फोरमायना होगोन होननानै खौराङाव फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।